सुप्रिम कर्टआ फालांगिरि विजय माल्याखौ साजा फोसावबाय। फालांगिरि विजय माल्याया बेंकफोराव गासै 900 कौटिनिबो बारा दाहार लानाय दं। बे दाहार लानायफोरखौ सुख'फिनैनि अजद। फारसेथिं हादरनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टआ फालांगिरि विजय माल्याखौ कन्टेम्प्ट अफ कर्टनि दायाव 4 दाननि थाखाय जोबथेसालियाव थानांनायनि साजा, लोगोसे 2000 रां जुरिमाना फोनांबाय। जुरिमानाखौ होआब्ला बिनि साजाया 2 दानसिम बारायबावगोन, मानोना कन्टेम्प्ट अफ कर्टनि जोबथेसालिनि साजाखौ 6 दानसिम होनाय जायो। गोरोन्थि मावनायखौ नायबिजिरनानै बेखौ खम बारा खालामनानै होनाय जायो। लोगोसे गासै $40 मिलियनबो 4 हप्तानि गेजेरावनो गथायनो थाखाय कर्टआ खावलायदों। जुदि जमा होनो हाया, फालांगिरि विजय माल्यानि गासै दोहोन सम्पथिफोरखौ कब्जा खालामनानै लानाय जागोन होननानै कर्टआ मिथिहोदों। सुप्रिम कर्टआ फालांगिरि विजय माल्याखौ साजा फोसावबाय। फालांगिरि विजय माल्याया बेंकफोराव गासै 900 कौटिनिबो बारा दाहार लानाय दं। बे दाहार लानायफोरखौ सुख'फिनैनि अजद। फारसेथिं हादरनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टआ फालांगिरि विजय माल्याखौ कन्टेम्प्ट अफ कर्टनि दायाव 4 दाननि थाखाय जोबथेसालियाव थानांनायनि साजा, लोगोसे 2000 रां जुरिमाना फोनांबाय। जुरिमानाखौ होआब्ला बिनि साजाया 2 दानसिम बारायबावगोन, मानोना कन्टेम्प्ट अफ कर्टनि जोबथेसालिनि साजाखौ 6 दानसिम होनाय जायो। गोरोन्थि मावनायखौ नायबिजिरनानै बेखौ खम बारा खालामनानै होनाय जायो। लोगोसे गासै $40 मिलियनबो 4 हप्तानि गेजेरावनो गथायनो थाखाय कर्टआ खावलायदों। जुदि जमा होनो हाया, फालांगिरि विजय माल्यानि गासै दोहोन सम्पथिफोरखौ कब्जा खालामनानै लानाय जागोन होननानै कर्टआ मिथिहोदों। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफा दावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंतल गला नं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।